नों ओजा थाङा मानो? ओजालाय मा खालामनो थांनांगौ आंलाय? ओइ थांलाय नोङो ओजा थांमारलाय। थाङा आङो। होमबा खोनासं मा ओंख्रि संनाय जादों बियो हा? संख्रियानो नाङाखै साला। संख्रियाथ' थिगानो जादों, दैयासो एसे बारा जादों। नों बांद्राय रोसि नारो नालाय बेनिखायनो दैखौ एसे बारा होदों। राइट आयै राइट। जाग्रा मानसिनिनो भुल। घन्टा बायदि ओंख्रि संबाय थागोन साला माब्लाबा संख्रि गोबाब माब्लाबा संख्रि नाङि। रागायासो आंनिया दावखोखायो। रोसिखौ मालाय माथो नों जानोनो रोङा बांद्राय नागिरो। होमबानो नों दै ब्रु ब्रु ओंख्रि संनांगौ जाहैबाय नामा? खालि आंनिल' दाय जाबाय थायोना साला। आंनिसो भुल नोंखौ रायनायानो भुल आंनिया। नङा आंनिनो भुलथार। नोंजों हाबा जानायानो भुल जादों आंना। ओइलै जालायबायानो सान्थि होननायानो गैला न'खराव। नोंसोरलाय बिदिनो नांलायबाय थासिगोन नामा हो? बेनो बांद्राय बखियो साला। आंखौसो बांद्राय बखिनाय नुलायबाय। नोंसो जुरिजेनो दखन नांलायनायखो। सिरि थादोलै ओंखाम जाग्रोनो हो आंखो। दे जादो न'खराव नांलाय खमलाया जाखायो। नोंनो थुग्रोबाय थायो। नांलायनायनि मेन कारना नोंनो साला। नोंनो नांलायग्रोबाय थायो दावला साला। थै सिरि थाया मानो आयै माखो दावराव दावसि खालामबाय थायो? नोंबो आंखौसो भुल नुदो। नोंनि भुल होनाखैलै आयै सिरि था नोङो। मा नायबाय थाखो आंखोलाय? ओंखामा जादो। नों जाला? जाया आं बिदि ओंख्रिजों। जायाबालाय था अमानो गोनांहा। मोनसे खामानि मावलाय नोङो दै गिलासे लाना फैलाय आंनो लोंनो। दैखौलाय मानो नांगौ नोंलाय? खुगाजों सोना हरनो। मादि सोंबाय थायोना साला। आइया इमान मोजाङै सिरि थांबाय। माने घटनाया गोदोर जासिगोन एबार। इमान मोजाङै थांबाय आंथ' एख' हमनानो मोनासै। सिगिनांगौ माबा हिनजावनि सिङाव थाबाय थागोन नामा आङो? दैखौ बायदि फुबायना हरो। आयदा सिङासो बायबाय खोमा। सिङासो बायमारबाय खोमा। ओइ बाबा मा जाखो? मा जानो मानसि सानानै थानोनो हाला। आसलथे जों आइयानो मोजां नोमारालै। बिमाखौ बेफोरबायदि होनो नामा? बिमा माने भगबानसो। भगबाना बिदि जायो गावआनो संख्रिखौ खम होनानै गावनिसो दायखा बेयाव नोंखौ बिदि फुफैबावो बे। नोंबो बिजोंसो लोगो जाना आंखौ बखिगासिनो ना? है थाबाय थालां बेयाव। आइदै मला हामनो रोंबावगोनब्रा आंलाय बैसागु खाथिफोराव गाराय दाखोन गोजासो जाजोबसिगोन मा मानसियानो। इमान मोसानो गोसोथारमोन आंहा एबार बैसागुआव। मा जाबावनांगौ आं दा? आंखौ जाय बुदों गोसोआव दंखायो र' आङो। लामायाव जमनाबाबो दांफिनथारगोन आं बिसोरखौ। नों मा उन्दुनोसो जारबाय थादोरा? मानसिया उन्दुनानै सानायासो बारा जालांगासिनो। होमबा थांमानि र' बेरायनो। दे बेयावनो दसे जुथनोसै सिरिनो। बाहेरनि बारहावाफोर मोनजाबायबा एसे मोजां मोनगोन खोमा। माथो रोनावा दैसोलाय? औलै मादै। नोंखौ बेयावनो लोगो मोनबाय हामथारबायसोहाय। आं नोंसानावसो थांनो नागिरखादोंमोन। हा मादैयालाय जानावलाय मानोथो थांनायदोंमोन? ना आं लोमजानायखौसो खबर लानो थांनायदोंमोन? नङाहाय आं नोंनाव सेरेबनि बाखिखौसो बिनो थांनायदोंमोन। गोबावबो जाथारबायानो दान मोनथामानि जाबाय। जाहाबो न'खर सलायनो खस्थ' जायो माइरं बायफिननांगौ जायोना बेजोंनो नङाबा न'खर सलायनोनो बिराद खस्थ' जाथारो। हरनोथ' हागौमोनलै मादै नै आंनाबो मोखां गन्थं दोलानायावनो एखेबारे फैसायानो खारजोबथारबाय। हा माथो जाया बिदि मोखां गन्थं दोलालायनाय? मैया लोगोनि गारिखौ सलायनायदोंमोनलां बारा रोंस्लाबाबो ना बेयावनो कारेन्ट खुन्थायावसो खुन्दायना लायफ्लांदों आं। नोंसोरबा मालायनि गारिखौ मोनदों होनना साफ्रेलाबायना सलायनायनि जेबो सुरानो गैया। आं बिदि साफ्रेलाबायालै मादै मालायनि गारिफोरखौ आं गारि गोदानखायसो एसे सलायनायनो होनना सलायदोंमोन बेयावनो माबोरै जालांखोथाय हमनानै मोनलाय लाङासै आं। दे फैसाखौ थाबैनो होनो जुजिदो जोंहाबो रावबो साख्रि आवला गैयाना बेजोंनो सोलिनांगौ जायो न'खरा। दे थाबैनो हैगोन दे आं मादै न'आव थांनो हैगोन आं। दे थाबनो हैबानो जाबाय। शाला मानसिया बेमार नायनोनो फैसा गैया आरो सेरेबनि बाखि हैबावनो आङो। मा बाखुन्दा बोराय? नोंनि नोमा नोमफाया बिदिसो फोरोंदो नामा गिदिर मानसिखौ बेफोरबायदि सनमान लायो होननानै? फोरोंदो। बिदि आखलखायनोथ' मोखां गन्थं दोलानांदों नोङो। बे सिख्लाखौ फावखाबा नोंसोरनायल'खौनो बामख्रम नोंसोरनाय रखम रायजोफोरनो खोन्थाहैनाय नङा। नोंनि थाखायनो बे सेव जानांदों साला। नोंनि होसोनायाखौ फावखाफोरनो होसोनाय बायदि जादों। जिबायदि होसोदों नोङो बेसोरा गाबख्राव होखारलांनांगौ जादों। बे फावखाफोरनो होसोबाय नालाय गाबख्रावखागोन ना। गोदो साला गाव गुन्दामोन खोमा बेनिखायनो आंखौ बैथि सानदों। सालाया लागाम होनानै बाथ्रा बुंनोबा बुंदै। मा खालामनो नोंलाय? र' आं मानसि लाना फैनि। बोरायलाय लाना फैमारगोन नामा बेलाय?
जानाय नङालै बेयाव थाबाय थाबा बहाबा दामजाबावगोन दाख्लैनो नामखौ खोरिमबा बैसागो सफैथारबाय माथो लोगो एबार दख'ना बायाखै नामा मोसानो गैयाहाय आंना बयफ्रेन्डआनो मोसानो रोङाखै एबार बादासो होदो बिदिनोहाय बयफ्रेन्ड थाबा एखेबारे फिजालथार जेरावबो थांनो होनबाबो थांनो हाया आं ओंखायनोथ' लायाखैहाय रावखौबो जेरावबो थांनो होनबाबो गोसोबायदि थांनो हाया गाननाय जोमनायफोरखौबो गोसोबायदि जेखौ गाननो गोसो गाननोनो हाया आरो सोरबा सेंग्राफोरजों रायलायबाबो दाय न'आव सोरबा सेंग्राफोर आलासि फैबाबो दाय बेनिखायनो आङो मोजां मोननायखौ ब्रेकआप खालामबायहाय रावबो बादा होग्राबो गैखाला गोसोबायदि बेराय गोसोबायदि गान गोसोबायदि जा लों उन्दु सोरबा सेंग्राफोरजों रायलायनो गोसोबाबो रायलाय जेबो प्रब्लेम गैखाला आं बेनिखायनो लानोबो लुगैखालाहाय बयफ्रेन्ड गैयाबाबो थांनो हायाना जेरावबो थांनो गोसोबाबो फुजाफोराव दानि आरो गुन्दाफोरानो कर'ना भाइरास बांनाय बायदि बारानिफ्राय बारासो जाबाय थादो हिनजाव मानसिया जेरावबो थांनो हाया दानिया हारसिं निउस चेनेल नायै नायै गिलायलांग्रा जाबायहाय आं दानिया आं बेनि थाखायनो निउसफोरखौ नायाहाय गिनायसो मोनो आं टेनसनसो जालाबायो आं ओंखायनो निउस चेनेलफोरखौ नायखायाहाय कर'ना भाइरासखौ होनबा मिथिबावाखैसोमोन आं लकडाउन जानासो मिथिदों थादोहाय आं थांनोसै आं माबा बयफ्रेन्ड गोनांफोरजों थाबा आं गिगिसो मोनना लाफायोहाय माबायदि होलांनो थाथियासो दुगिगिनो गावहासो गारजाबाय आरो यासो गारदो जाबावलायो सेंग्राफोरनि फाग्लियानोसो ओजा नागिरबाबो मोनाखै यासो दुगिगि बोरै होनलांलायो